होनदो दे हाय होननालाय होनदो। हेल' लोगोफोर होनदो होनदो आया। खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर। गोबाव सान जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायिया। आङो लोमजानानै दंमोन, सप्ता खनसे बारबाय लोमजानाया, दासिमबो मोजां नङा आरोना। ओमफ्राय दिनैहाय एसे मोजां मोनदों, बेखायनो नोंथांमोनखौ गोसोखांनायजों लोगोसे दिनै आङो भिडिअ लाबोदों। आङो लोमजाबाय थानायनि थाखायनो भिडिअखौ बानायनानै आङो लाबोनाय जायाखैमोन। दिनैहाय मोजां मोननायखाय एसे भिडिअ खालामनो गोसो जानानै नोंथांमोनखौबो गोसोखांनायजों लोगोसे भिडिअ लानानै फैबाय। दा आङो बाहेरायाव ओंखाराखै, न'आवनो दङ नै। न'नि बाहेरायावनो ओरैनो बेरायग्लांलाबायदों नै। औवासुं बारियाव दङ। बै दैयाव हांसो दुगैयो, बेवहायनो हांसो दुगैनायखौ नायफैदों आरोना। बुरजां हांसोआ बोरै, हांसो फिसाया हांसो नाहरनोसै ना। दुजां ब्रह्म होननानै खोन्थादो दे। आया खोन्थाया गोजोनस्रि ब्रह्म होनदो। गोजोनस्रि ब्रह्म होनना खोन्थादो। मा नाम खोन्थादो? गावबा गावनि नामखौ खोन्थानांगौ। मोसादो। हांसोआ अबाय थायो? हांसोआ दुगैदों नामा? हांसोआ हांसो दुगैनायखौ नायफैदों जोङो। हांसोआबो बारा बुरजा गैया, बैलाय नाहरदो। लेंहरथारदो। हांसोआ नै दाउ बिमानोसो गहोनायखाय दाउ बिमानि लेंहरबासो फैयो। बै मासेया फैनो रोङासै नै। बुरजा हांसो फिसाया नै बावनो दुगैफैबाय थायो सालाया। मासेया फैनो रोङासै, थेफाफानो देरख'नोनो रोङासै बेहा। ओरैसो दावलांबावगोन बिसोरो। देरहांबायबो। बिमाजों थालाना। नंगौ होमबालाय मोजांथारथ'। बैजोंसो थांबाय नै दुरजां। फुख्रिया नै नायानो मासेबो गैया, ओरैनो बिलोल' दै थायो। नोंहा देलायला। थांदो, थाम्फै हरो थां। थ' थांसै थ' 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 थांदो थ' थ'। होनदो होनाबो रायलायाबो खानायाबो खंख्रिख्रि जाबाय बेना। हेरबानो हमनाया जायासैना। थ' थांसै थ' न'आव थांसै थ' थाजाला बाहाय। बेखिनियानोमोन लोगोफोर, आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। देहा मोजां जायोब्ला गोसोफ्रा मोजाङाव फैफिनोब्ला भिडिअखौ आङो थाबैनो लाबोनो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।